Hello friends, बरायबाय Bodo job info official YouTube channel big update जाय नोंथांमोना grade 4 exam होनो थांगासिनो दङ दा पोस्टनि डिटेल्सआ फैजोबबाय जे grade 4 आव मा पोस्टआ दङ प्लास सैलारिया बेसेबां मोनगोन दानफायाव दा बेनि सायाव डिटेल्सआ फैदों आरो लोगोसे नोंथांमोननि grade 3 आव जायफ्रा एग्जाम होदोंमोन एन्सार किस नोंथांमोना नायनो हासिगोन दा बेखायनो जों नटिसखौ नायबाय आरो बेयाव जों नायनाय लोगो लोगो मोनबाय दा बेबादि नटिसआ फैदों दिनैहाय 9 अक्ट'बर नोंथांमोना 11:30 AM जानाय लोगो लोगो लगइन खालामनानै नायनो हागोन नाथाय मोनसे बाथ्रा नोंथांमोना जायफ्रानोखि गाव गावनि लिरनायखौ नायनो सानदों OMR शीटखौहाय दिनै हागोन आरो नाथाय 50 रां नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगोन माने 50 रां पेमेन्ट खालामबासो नोंथांमोना OMR शीटआ गाव गाव लिरनाया रिजाल्टखौ मोनगोन आरो अके दा बे पेमेन्टखौ दानोबा नोंथांमोना मेसेज फैगोन मेसेजआ जेब्ला फैयो अब्लासो फिन खनसेबाव पर्टेलाव लगइन खालामनानै नोंथांमोना डाउनलड खालामनांगौ नाथाय मोनसे बाथ्रा जेब्ला एग्जाम जोबदोंमोन कुइसन बुकलेट नोंथांमोना मोनबोखादोंमोन आरो बेनि गेजेरावनो नोंथांमोना गाव गावनि एन्सार किसखौहाय नेटआव नायखादोंमोन जानांगौ अके स' बेखायनो जायफ्रा गोसो दङ नोंथांमोनासो पेमेन्टखौ दान आरो गोसो गैयाबा पेमेन्टखौ नोंथांमोना दाननो गोनांथि गैया स' दानिया जों नायनोसै ग्रेड 4 डिटेल्सआव फैबाय आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा ग्रेड 4 आव भेकेन्सिस फैबाय आरो बे भेकेन्सिया मा दङ मा नाम दङ आरो लोगोसे दानबान्थाया माबोरै जागोन बेनि सायाव डिसकास खालामसै दा फाइनालि बे जाबाय अफिसियेल रिभाइज नटिस जेराव पोस्टआ एसे बारायदों ना खमायदों नोंथांमोना बेयाव नायनो हागोन टटेल पोस्टआ 5023 जाबाय बेनिफ्राय केटेगरि वाइसआ पोस्टआ खमायदों आरो बारायदों दा बेखायनो नोंथांमोना फार्स्टआव मोनदों क्लास 8 लेभेलाव 2102 भेकेन्सिस मोनबाय अके बे जाबाय नोंथांमोननि क्लास 8 लेभेलाव माने गोबांथार पोस्टआ दङ बेनिफ्राय आइटिआइ गोनाङाव जाबाय 1833 बेनिफ्राय आरो सिम्पल 10 पासआ जाबाय 1088 दङ पोस्टआ बेखौ नोंथांमोना नायदो दानिया जोङो 10 पास लेभेलनि ग्रेड 4 आव मा पोस्टआ दङ होनोबा जों बेयाव मोनदों नै नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय बेस्ट जागोन बे फार्स्टनि अपसना 10 पास लेभेलनि भेकेन्सि जेरै MTS पियन दङ हेडक्वार्टार पियन दङ अफिस पियन दङ बेनिफ्राय चौकीदार दङ गोबां रोखोमनि बेयाव MTS मालि गोबां रोखोमनि दङ आरो दा बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला अब्ला बेस्ट जागोन बे जाबाय 10 पास लेभेलनि आरोबाव सेकेन्ड अपसन दंबावो दा बे सेकेन्ड अपसनावबो नोंथांमोना मेनुवेल एसिस्टेन्ट मोनदों बेबादि रोखोमनि कुक मोनदों आरो बेखौ नायबानो जाबाय आरो थार्डआव लिडमेन दङ दा बे सिस्टेमाव नोंथांमोननिया पोस्टआ रानदों माने बे केटेगरिया जाबाय 10 पास लेभेलनि ग्रेड 4 हिसाबै दा बेखायनो बिनि ग्रेड पेखौ नायोबा स' ग्रेड पेआ एसे आलदा दङ अके माने पोस्ट वाइसआवसो होनाय जायो आरो बेखायनो जों मोनदों नै फार्स्टआव 3900 मोनदों पर मान्थ बे जाबाय ग्रेड पेसो एन्ड बेनिफ्राय 4200 मोनदों आरो 4400 बेबायदि मोनदों आरो प्लास सेलारि जाबाय 2000निफ्राय 52,000सिम मोनगोन आरो नोंथांमोना प्लास ग्रेड पेआ प्लास जायो नैबे जाबाय एसटि कोटा दा बे एसटि कोटायाव नायोबा नोंथांमोना मोनदों 33 बेबायदि मोनदों आरो प्लास PWD केन्डिडेट्स नोंथांमोनाबो रिजार्भेसन बेयाव दङ अके नोंथांमोनाबो बेयाव साख्रि मोनो दा नोंथांमोना स्केल पे होनोबा 2000निफ्राय जागायनानै 52,000सिम मोनो ग्रेड 4 आव प्लास दहाय आं बुंनाय ग्रेड पेआ बे दाजाबावो अके बेखायनो सेलारिया जोबोर बुरजा नोंथांमोनाबो मोनहैगोन आरो एसेल' खम जायो ग्रेड 3 निफ्राय स' बेनिफ्राय जोङो 10 पास लेभेल आरो लोगोसे आइटिआइ गोनाङाव जों फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो पोस्टआ नोंथांमोना गोबांथार दङ बेयावबो बेखौबो नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन जेरै जगालि दङ इलेक्ट्रिकेल लाइननि दङ बेयाव नोंथांमोना 3900 ग्रेड पे मोनगोन आरो अके बेनिफ्राय पोस्टआ नै बेयाव एसे खम दङ STP आव 7 दङ अके बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो आरो बे 7निफ्रायनो सानै अमेनफ्रा रिजार्भेसन दङ आरो स' दानिया नेक्स्टआव आरोबाव 10 पास लेभेल आइटिआइ गोनांनि पोस्टआ सहायकबो दङ बेयाव नै पोस्टआ नोंथांमोना ग्रेड पेआ नायोबा आइटिआइनि बेबो आरो बेयाव नोंथांमोना 4500 ग्रेड पे बेयाव मोननो हादों देन बेनिफ्राय बेयाव जोंनि एसटि कोटायाव बेसेबां दं होनोबा जों बेयाव नायगोन बेनो जाबाय एसटिआव नोंथांमोननिया 152 बेयाव बांसिन दङ जोंनि एसटिपिआव आरो बेनिफ्रायनो अमेनफ्रा जाबाय 44 माने दङ आरो बे 152 नि गेजेरावनो हाबना दङ स' बे जाबाय नोंथांमोननि आरोबाव PWD केन्डिडेट्स नोंथांमोनाबो बेयाव आरो लोगोसे एक्स सार्भिसमेन बिथांमोनाबो खथा दंखायो आरो अके दा बेखौ जों मिन्थिबाय स' बेनिफ्राय जोङो दायो नायसै क्लास 8 लेभेलाव माने क्लास 8 लेभेलनिबो दङ थ' बेनिफ्राय जों क्लास 8 लेभेलाव गोबांथार पस्ट मोनदों बेयावनो बांसिन पस्टआ दङ अके स' नोंथांमोना बेयावनो बांसिन पस्ट मोनदों बेखायनो स्क्रिनशट खालामना लादो पस्टनि नामा बे गोबां रोखोमनि दङ ग्रेड 4 आव MTS दङ एटेन्डेन्ट दङ पियन दङ चौकीदार दङ सुइपार दङ गोबां रोखोमनि बेयाव दङ स' बेखौ नोंथांमोना नायदो आरो बेयाव साख्रि मोनोबा डिस्ट्रिक्टआवबो नोंथांमोना हमना ला माखासे अफिस थायो नालाय आरो लोगोसे हेडक्वार्टारबो थायो नालाय बेयाव नोंथांमोना साख्रिखौ मावहैनांगौ जायो अके थ' बेखौ आं क्लियार खालामबाय 3900 ग्रेड पे बेयाव दङ सेलारियाथ' गासैबो
2000निफ्राय जागायनानै 52,000सिम नालाय प्लास ग्रेड फीआसो एसे आलदा खम जायो दा 119 पस्टआ दङ जोंनि एसटीआ बे खथायाव अके बेनिफ्राय 19आ जाबाय हिन्जावफोरनि रिजार्भेसन दङ बेखौ नोंथांमोना नायदो अके ग्रेड फीआ बिदिनो खम बारा जाखायो अके देन बेनिफ्राय वर्कशप हेल्पाराव एसे बारा दङ ग्रेड फीआ 4200 क्लास ए लेभेलबाबो बेखौ जों मोनबाय आरो प्रसेस सार्भार नोंथांमोना खोनादों प्रसेस सार्भार जारि खारक होननाय गोबां रोखोमनि पस्ट थायो ग्रेड 4आवबो आरो बेयावबो नोंथांमोना ग्रेड फीआ एसे मोजां दङ नै बेखौ नायदो आरो जोंनि एसटी पस्टआ मोजां बेयाव दङ आरो अके दा बेनो नोंथांनि टटेल भेकेन्सिया 5000नि एसे बारा जाबाय रिभाइस नटिस फैनानै दा जायफ्रा एग्जाम होनो थांगासिनो दङ मोजां होदो आरो बे एग्जामा 27 अक्ट'बराव जागायसिगोन बेखायनो बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे एग्जामा नोंथांमोना क्लियार जायो